Hai लोगो नोंथांमोन बयखौबो जोंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय जों साथामजों नैबे आंनि बेटा नैबे आंनि फिसौ दा बेनिफ्राय जोङो मोनसे फेमनाना फिसासा बुस्थु जानो नागिरदों नोंथांमोना सिनायग्रो बियो मा जिनिस नोंथांमोना सिनायग्रो मा जिनिस बियो अब्ला जों दिन्थिनोसै या कितना सोता इतना सोता है अच्छा है ना मा फिथाइ बियो नोंथांमोना सिनायोबा बुङो मा फिथाइ दे नोंथांमोना सिनायोब्ला बियो मा जिनिस बेसे गिदिर नोंथांमोना आन्दाज खालामदोंना मोनामस्लाय बिराद गोथाव मोदोमदों नोंथांमोनहाबो जानो लुबैगोन नामा दा बिदिब्ला जों नायनोसै माबायदि जायो बियो चलो खान्थाला नै बेसेबां माबायदि नुबाय जोंनि खान्थाला जों दाना खान्थाल जानोसै औ बेसेबां जागोन दे होन गियान बेसेबां जागोन जागोन ना जाया जायो दे मोनसेल' दे हम मोनसे ला औ लाबाय दे जानाय लासै गोथाव नंगौना नङा बुं बेगरखौ मावबाय नामा गोथाव नंगौना नङा बुं नंगौ गैला माथो बिराद गोथाव मोदोमलायो एकदम गोथावथार बिराद गोथाव जाबाय जों ना बेसे गिदिरमोनलाय खान्थाला मा खान्थाल होनो दे बेखौ खान्थाल दावा खान्थाल दावा गोथावथार ना हनै मोनसे लाबोदो बैयो औ गोथाव नंगौना नङा gila Nana sampai dah sampai coba coba gila naik dalam mana tapi itulah जों खान्थाल जाबाय बिराद गोथाव जाबाय जोङो गोथावथारमोन ना खान्थाला खान्थाल जाखांना दाना मा खालामनांगौ yes right फैद' दे दाना दहाय जों खान्थाल जानाया गोथाव नंगौना नङामोन दे बुंफिनदो नंगौ मोनबेसे नों गियाना मोनबेसे एसे नोंहालाय गियानालाय एसे जादों जोंनि बाराव नेक्स्टआव मा जागोन खान्थालखौथ' दिनै जाबायब्रा नेक्स्टआव मा जागोन भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनोबो थेंक इउ जासिहरबाय ना दा बिदिब्ला जों भिडिअखौ दिनैनि खान्थाल जानायनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय माखौ बावदोंमोनलाय दे होनफिनदोलाय औ नोंथांमोनहा गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ दासिम सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे थुना होदो बिनिफ्राय कमेन्ट होदो बिनिफ्राय शेयार खालामना होदो बिदिब्ला बाय बाय